SDM 노릇하는 사사라까 적두를 뻗쳐는 이게 하자 사사가사를 다 후대 부흑성 जों डिप्रेसननि बागै सामुंखायनो होनो याफोरनि सायाव फायजा आं कोनो राजनीति बिदिया आं कोनो राजनीतिबो खालायाखि जास्ट आं फरायसालियाव हिसाबै सामुंखायो दफानि बागै आगेन्स्टनिबो सामुंखायो आं आंनि पकेटनि मानि बायथानो जुदि गिदिर कोनो डिप्रेसनाव कोनो जुगारसो खालायनो नांगोन आंनि पकेटनि मानिनो आं आंनि बागै खरस खालायाखै आंनि डिप्रेसननि बागै आं आगेन्स्टनिबो खालायो दाखौ बुंसो दै थिनांगौ थैयाजा डिप्रेसननि बागै सामुंखायखांनाय बे नंगौ सिगांनो आं सोमायदांनि सावाय आं जुदि कुनै सामुं हामिया खायबाय दंबाय नर आनो डाइरेक्ट सारि आंनि फन नाम्बार जतन सैनारदि आं नरना आंनि फन नाम्बार सारानि मुसुंगो सैनारदि ओपन खालायदि नंनि मबाइल 8787864781 आबानि नाम्बार आं साक सामुं गाहाम दंनि आं गलाय सानानि कलिया दाखौते बुंसो गुबुननि लिडारसनो सानानि मुसुंगो जे नरगो जतन बसिगांगो आगो फायदि दफानि सामुं खायनायनि बागै जों दफानि बागै सामुं खायगांखाय जिनि दफा फियगजानाय गुबै सामुं खालायजानांनाय आंनो डायलग लिरनाबा सिमिया गुबै बाय जोंना दंनाय एसे जों नुखा गोबां बिसिरमै 70 बोसोर बैयाव हास्तेव गोबां राजनीतिक बदल आजायखा गोबां राजनीतिक खालायखा याबा जिनि बबाग्रा 184 जना बंश राजा सायखांजा अ बंशरावनो केबो मोथांनायनि बागै चेष्टा खालाया दिनै जों 2018 सालाव जंमाराव गोग्लायनाय जों रहरजाका दिनै ओंखारनाय महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट खोदि खालायजाखोमोन अ हास्तेव मानि सरकार जुदि राजत्व खालायजाबाय सिगांखाय खोदि खालायखोमोन महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट साले दाखुते बुहुसाव जिनि चाबबाय जिनि नाहार मंबाय बासनाबो फायनाय 19 अगस्त 2020 नि सिमि जिनि महाराजा आसायमानि सालजात सरकारि छुट्टी माननाय खोदो खालायखामोन रानासर ओनसोल दाबो सरकारा आसुक टमेटाखौ बुहुसो राजानि कासाफान जे बर' काहामखौ सायमानिया राजानि खायसा फरलो काहामखौ बर'नि डायलग सफायना राजा कोनो खायलांलिया राजा रंनि बागै डिप्रेसनाव सेरखा डिप्रेसनाव अशिक्षित अंखा राजा कोनो खायलांलिया आमावां बर'नि डायलग जों दिनै बबाग्रा सावनो जों रेसपेक्ट खालायो हामजागो थिनांगो जिनि जे हुकुम मुकुमनो जे सोगबाना आइनानि आस्त बलनो जे स्वामी विवेकानंद खायमानि आमारनो जों दोरखाय जों मोथांनानै रिबाय खारेन बागै जों सामुंखाय दङ दाखौते बुंसं जोंनो नरंनि लगी नांगौ नरंनि हामजाग मुंनांगौ नरंनि लगी ग्रेफखाय जों मुंसाफानो खालायबाय आंनि कौना सिगलने थांनिया दिनै जे फायनाय जतनानि खाकसां माहाते हामबायाफोर जे जों दिनै अजागा अमहागे कुथुइ मानमानि आबो जिनि महाराजनि अबदान जिनि बुबाग्रानि अबदान बग्रि हिंगाय दिनै अजागा अमहागे आसे बर' फाइया आबो जों गोबां सायमानो आबोनि बागैनो बन पाइखलाया हामबायाफोरि तैसा नरनो जतनानो खाकसां माहाते हामबायाफोरि आनि क किसिसे सामानि अरना पाइसिनाय जतन